Hello guys, जों नै ना नागिरनो थांगासिनो, ना सारनो। ना मोनगोन ना मोना मिथिया, नै जों थांगासिनो ना सारनो मोनसे जायगायाव आरो ना आसोलफोर नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो। Citamare pakai suka meniya, ni citamare ko kaidong ko menu. Beda jeng turning menbai, khatarnak turning. Salam ya guys, grassland. Susgen mensigen guys, susgen jeng tanggen da. Ben hurnai jengno. लामाया गाज्रिथारमोन नालाय ओमफ्राय आं हारसिं सलायलांग्रोबाय आरो बिसोरखौ ससेयाव ओंखारहोनानै। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम। Hey guys, जोंनि बे दलांसिम बारलांनांगौ। खतरनाक दलां, गोग्लैबाथाय हारा थुबसि मोननाय नङा। मनायाव जे ओमफ्राय बुन्था लाखाबाय आरो, जेनेबा ना हमबाथाय थाम्फै अरो नालाय, ओमफ्राय थाम्फै अरनो हायैनि बुन्था लाखाबाय। जों जेराव ना सारफैदों बियो न'निफ्राय एसे गोजान जायो आरो, ओमफ्राय न'बो खाथियाव गैया, ओमफ्राय दुब्लि गोजा हाग्रा आरो जायगाया दैमायाव। लादु बानायखाबाय, ओमफ्राय बेखौ दैयाव होनोसै, दैयाव होनानै ओमफ्राय दसे थानानै जेजों सारसिननोसै आरो जेराव लादु होदों बेयाव ना फैनायनि थाखाय। खैथा बानायगोन लादुखौ? 8था गाहाम। बानायखांजोब्बायानो आसोलफोर, नै लांबायानो, ओमफ्राय दैयाव हैबायानो नै सासेया। A few moments later. नानो आदार होनायावनो मोनागुलायबाय आरो, जायगायाबो खाथि नङा नालाय, एसे गोजान जायो, ओमफ्राय मोनानानै सारनो मोनबाय जों नाखौनो। ना सारनायाव एम्बु बंलाबो फैबाय आरो मासे गाखोनानै, नानि जायगायाव एम्बुआसो फैबाय। एम्बु बंलासो फैबाय गाइस, एम्बु बंला। 1 hour later. नायानो बारा गैया आरो ना, फिथिख्रिबाबो खम, ओमफ्राय सोब नाथुर गोजा। Hey guys, थांसै थांनो ओंखारबाय। जों जेब्ला ना सारखाङो आरो ना, ओमफ्राय जों फैनो नागिरनायाव हाग्रायाव माबा ज्राव होननानै माबादों आरो, सोदोब फैदों, ओमफ्राय जों बेखौनो बुद्रुनानै थिग खारदों आरो।
इसिनिल' मोनथारबाय जोङो अनथावथावनो नै सुबाय दा जोङो सानदोंमोन मनासे लाबोगोन होननानै मनासेखौनो लाबोनाय जायाखिसैलै भाइमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावसिगोन आसोलफोर।